बाथौ धोरोमनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय रुंसारि रमेश चन्द्र बर' गोसोखां हारिमु मोनाबिलि आयदाखौ बेखेवसिगोन आरो बे हारिमु आयदाखौ बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बिथां फैलाजे बरगयारी बिथांखौ जोङो जोंनि नैबे जौस्राङाव बरायनाय जाबाय। नै फैलाजे बरगयारी बिथांखौ जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायो। नै दानिया नोंथांमोननि सिगाङाव बायदिसिना फावजों बिथां फैलाजे बरगयारीया गोजोन होसिगोन। खुलुमबाय। गलागाव बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे हाबाफारिनिनो दिनैनि जा मोनाबिलि हारिमु आयदा जोंनि बे ओनसोलनिनो रुंसारि रमेश चन्द्र बर' जा गोसोखां हारिमु मोनाबिलि बेखौ बेखेवनायनि बिबान होदों। रमेश चन्द्र बर' बिथांखौ निश्चय नोंथांमोना बयबो मिथिखागौ। बिथाङा सासे जोंनि बाथौ धोरोमनि देउरिमोन। अर्थात जोंहा फंबाय हितेश बर'नि बिफा। दा बिथांनि मुंखौ जों दिनै गोसोखांनो हानाया थारैनो जोबोद गोजोनथाव जादों। बिथां रुंसारिया सोरगोआव आलो गोजोनै थाबाय थानो हाथों गसाइनि खाथियाव आंबो आरज गाबहरबाय। गोबाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन। एसे माबा माबि डायलग होनायफोरखौबो गारबाय दानिया। जा मेन्डेलायासो होयो। दा आङो गोबाव खालामाबालासिनो दोंसे मेथाइ रोजाबनानैसो हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनो सानदों। जोंहा बिग्राय ब्रह्म आदा बिथाङाबो दंफैखायो। दसे समनि उनावहाय फैसालियाव गाखोगोन। मेथाइ रोजाबगिरिथ' नंला रायजो राजा नोंथांमोन। बिबान होनायखायसो जे दोंसे मेथाइजों बेखेवनो आवगायबाय। गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय। गंसिना सिरि सिरि मेगनजों मा फोरमायो बुङा मानो लाजियो गोसो थोनायखौनो मानो गियो बुङा मानो लाजियो गोसो थोनायखौनो मानो गियो बुङा मानो लाजियो गोसो थोनायखौनो मानो गियो गंसिना सिरि सिरि मेगनजों मा फोरमायो बुङा मानो लाजियो गोसो थोनायखौनो मानो गियो बुङा मानो लाजियो गोसो थोनायखौनो मानो गियो गंसिना सिरि सिरि
दसेबाव हगारनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो बिनि उनावनो जोङो जोंनि बिग्राय आदा बिथांखौ बरायनानै लाबोनाय जागोन। जों लागोनिलाय सनाथि रुपाथि
बेखिनिजोंनो दिनैनि हारिमु मोनाबिलिखौ बेखेवबाय होनना फोसावबाय थेंक इउ गोजोन्थों आंजोंनो फैफानाय आंनिनो फिसाजो बेबी बसुमतारी मेथाइ रोजाबगोन बिथाङाबो फैनो थाखाय खावलायबाय
बिथांनि मेथाइ रोजाबनायखौ मोजां खोनानानै गलागाव गामिनि अनिल दास आरो आटखरा गामिनिफ्राय चक्रधर बर' बिथाङा नोगोद 200 रां बान्था होदों। रायजोफोर हांखुर जानानै